सुबुंसार होननाय बिथाङा मेथ्स आरो एडभान्स मेथ्सआव 100आव 100 लाखिदों आरोखि। सेवाजों खुंजानाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादनि फिथाइखौ दिनै फोसावबाय। मेट्रिक आनजादनि फिथाइखौ फोसावनाय लोगो लोगो दिनै रायजो नाङै फरायसा समाजनि गेजेराव रंजानायनि मोनसे दोहौनि थासारि नुनो मोन्दों। बुंनाय जायोदि मेट्रिक आनजादा फरायसा जिउनि मोनसे जांख्ला। बे जांख्लाखौ बारनो हानाय एबा मेट्रिक आनजाद उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरनि गेजेराव खुसि आरो रंजानायनि दोहौ बेरखांदों। बेबायदिनो क'क्राझार सहराव थानाय बर' बिजोंनि मुंदांखा सोलोंथाइ फसंथान UN एकाडेमि क'क्राझारनिफ्रायबो मोजां जौखोन्दोजों मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हादों। क'क्राझार UN एकाडेमिनिफ्राय बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव गासै सा 163 फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बिनि गेजेराव गासै सा 157 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों। बिनि गेजेराव सा 89 बिजाथिफोरा सेथि मासियाव, सा 60 बिजाथिफोरा नैथि आरो सा 8 बिजाथिफोरा थामथि सारियाव उथ्रिसार जानो हादों। मख'नाय जायोदि क'क्राझार UN एकाडेमिनिफ्राय बे बोसोरनि मेट्रिक आनजादाव बोसोनगिरि मोसाहारिया 95.83 जौखोन्दो नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। दिनैहाय आङो जायफोर बिजाथिफोरा मेट्रिक आनजादखौ होदोंमोन देग्लाय 2021नि जे बेच, गिबियाव आं बिसोरनो हामलायथि बावहरग्रोबाय। आरो बेजों लोगोसे दिनैनि जे रिजाल्ट, दा जों UN एकाडेमि नैबे क'क्राझारनिफ्राय खुब सेटिसफेक्टरि नङाब्लाबो रिजाल्टनि जे पार्सेन्टेज बियो बांद्राय गाज्रि जायाखै जों बुंनांगोन। जोङो देग्लाय सा 163 जन होदोंमोन। बिनि गेजेराव जों रिजाल्टआव नुदों सा 89 जना फार्स्ट डिभिजन थांदों आरो 60 जना सेकेन्ड डिभिजनाव, 8 जना थार्ड डिभिजन। बे 7 गथ'आ फेल जादों आरोखि। आरो हाइस्ट पार्सेन्टेज हिसाबै जों नुनो मोन्दों देग्लाय बहुद दावखोबोदों जोंना। हाइस्ट पार्सेन्टेजाव थांदों 95.6% एबाराव। थांनाय बोसोरनि जे रिजाल्ट कभिड-19नि, बेवहाय गथ'फोरनि माखासे एचिभमेन्टबो दङ अबयसे, खिन्थु बाखिखिनिया बे एसेसमेन्टनि सायावनो होनो थिननायमोनथ'। आरो सिगांनि रिजाल्टफोरनि सायाव बेस खालामनानै जिहेतु रिजाल्टखौ बानायनो थिननाय जादोंमोन। बे हिसाबै थांनाय बोसोराव जोंहा बांद्राय बुंनांगौ गैला। एस पार दि गभर्नमेन्ट नर्म्स हिसाबै जि जालांबाय बे जालांबाय। आरो देग्लायनि रिजाल्टआ जिहेतु गावसोरनो फरायसाफ्रा होदों, लिरदों, गावसोरनि मेलेमजों साननानै हनानै, बा फरायसालिफ्रा जे बिबान लानानै फोरोंदोंमोन, बेवहाय जि फैनाय स्करारफोर आरोखि, बियो खुब जोङो थांनाय बोसोरनिफ्राय अनेक माने बाख्नायथावसिन जादों, जों बेखौ बुंनांगोन आरोखि। सानै माने जोङो डिस्टिंसन हिसाबै 89 जनाव सा 11 जोङो मोन्दों। आरो बेनिफ्राय स्टार हल्डार हिसाबै जों मोन्दों सा 22 जन नुनो मोन्दों। आं जे सानै गथ'आ 100आव 100% लाखिदों। जेरै बड' साबजेक्टआव जुगामि होननाय सासे फरायसाया लाखिदों आरो सासे सुबुंसार होननाय बिथाङा मेथ्स आरो एडभान्स मेथ्सआव 100आव 100 लाखिदों आरोखि। ओंखायनो देग्लायनि बोसोरनिफ्राय अनेक साबसिन जादों आरोखि। दा बे जिनिसखौ जोङो बुंबाय थाखायो जे नंगौ, ओरैनो जोङो आंनि जे कनसेप्ट बे जाहैबाय, जोङो स्कुलफ्रानो 100% माबाखौ बिबानखौ जोङो लानो हायो। दा बिनि गेजेराव खिन्थु गारजेनफोरनि जे माबा बिबान, जों बेखौबो नाङा बुंद्रायाखै। जे जायफोर गारजेनफोरा जों स्कुलफोरा नाजानायजों लोगोसे, फरायसाफोरनि नाजानायजों लोगोसे माने केयारफुल जायोब्ला, गारजेनफोरा आरोखि गावनि गथ'नि सायाव, होमबाना रिजाल्टफोरा बा गथ'नि जे इडुकेसन लानाय बे मोजां साक्सेसफुल जानो हायो। बेनिखायनो आं गारजेनफोरखौ बेखिनिखौल' खावलायो। आं पेरेन्टस मिटफ्रावबो बुङो जे गावनि फिसानि फारसे जोङो नोजोर होनांगौ, खेल लाफानांगौ आरो अब्लानो मोनसे गुड माबाया इडुकेसन लानायनि जे परिबेस बेखौ मोननो हायो गथ'आ होननानै आरोखि। बर्थमानाव जोङो जोंनि जे माने लिस्ट जाथारनाय बेयो 84टा दङ अल आसाम, 84टा UN एकाडेमि। दा बिनि गेजेराव जों देग्लाय जों लिस्ट लागासिनो दङ 47थासो UN एकाडेमिफ्रा मेट्रिक फाइनाल होदों। दासिमबो अनेकआनो माबासिम सहैयाखै आरोखि। बेखिनि रिजाल्ट जों दा लागासिनो दं, बेसे बुरजा फैयो। खिन्थु जों दा जि मोनदों अभारअल UN एकाडेमिनि मेट्रिकनि रिजाल्ट, बा बर' UN एकाडेमिल' नङा, जे प्राइभेट फरायसालिफोरनि जे रिजाल्ट, बियो सरकारि फरायसालिफोरनिफ्राय गोबां गोजौआव थादों आरोखि। दानि आसामनि जे टप 10 लानाय, दा बिनि माबाखौ नायोब्ला जों नुयो बर'फोरा नंगौ जे जों टप 10आव गाखोनो हायाखै। खिन्थु देग्लायनि जे मार्कस स्क'र बर' फरायसाफोरनि, बियो लासै लासैनो टप 10 फारसे थांदों बुंनांगोन। खारन देग्लाय जों नुदों UN एकाडेमि ग्रुपनिफ्रायनो कुमारिघाटा आरो
मोनसेया जाहैबाय खैराबारि इउ एन एकाडेमि बिनिफ्राय सानै फरायसाया 97% लाखिदों आउट अफ 600 582 मोनदों आरो जोंनाव जों नुदों हाइस्ट पार्सेन्टेज हिसाबै 95.6% बियो मोनदों आउट अफ 600 575 आरोखि बे हिसाबै जे बर' गथ'फोरनि जे एचिभमेन्ट जों बेखौ नुदों देग्लाय अल आसामनि जे लास्ट 10 टप बे हाइस्ट मार्क्स जाबायना 582 दा 585 दा जोंनि इउ एन एकाडेमिया देग्लाय मोनदों 582 10% लेसाव जोङो माने साक्सेस खालामनो हायाखै बेजों थिदों जों गुबुन बोसोराव बेखौ हाहैगोन आरो माने माखासे खारनबो दङ आरो जोंनि बर' अभारअल माबाखौ नायोब्ला इक'नमिक कन्डिसन नायनानै फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय नायनानै अबयसे बेयो बिनि सायावबो नेया आरो फारसेथिं जोंनि जे जायफोर माने टिचारफोर इभुलुसन खालामग्राफोर आरो बिनि सायावबो डिपेन्डमोन खिन्थु बे हारा जों दिनै बाङै बांनानै जों नुदों जे बर' बे इभुलेटरफोरनि सायावबो मोनसे एसे माबाया फैबाय आरोखि कनफिडेन्स बा एचिभमेन्टआ फैबाय बे हिसाबै जोङो अभारअल जिनिसफ्रा बिनि सायाव नेजोबो नालाय बेनिफ्राय बे बर' गथ'फोरनि नाजानायाबो नाजाद्राय नङा स्कुलफ्रावबो नाजादों फरायसाफ्राबो नाजादों बे हिसाबै जे जोंनि पार्सेन्टेज जे एबसुनि जे 2006आव जि स्क'र खालामनाय अनलि 70%खौनो बारामोन आरोखि 80% मोनामोन दा खिन्थु बे फैयै फैनानै जोङो सासे बर' गथ'आ जे साक्सेस जादोंमोन टपार मोनदोंमोन बिथाङा मोनदोंमोन अनलि 96%ल' थांनाय बोसोरना बोसोरथामसो आगोल बिबुंसार देग्लाय बै सानै गथ'आ बेखौ बारदों आरोखि खिन्थु आनलाकिलि आसामनि जिथु 10 टपनि जे माबा पार्सेन्टेज लाखिनाय हारा जिहेतु बे बारायलांबाय थादों ओंखायनो जोङो देग्लाय जुदिब्लाबो जोंनि बर' सासे गथ'आ 10 टपाव थांदोंमोन बिनि पार्सेन्टेजआ 1.5% बारामोन 1.5% अब्लाबो बिथांमोनहा थालांनाय बायदि जाबाय आरो बेयो बुंनो थांब्ला जोंखौ आनलाखिबो होनजायो आरो बे खेथ्रआव फोरोंगिरि मावनो गोसो गुदुं बिजाथिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार जिल्लानि काजिगाव गुरुदामाव थानाय जेकेबि एकाडेमियाव जारिमिन एबा हिस्ट्रि आयदानि थाखाय सासे आयदा फोरोंगिरिनि गोनांथि जादों बिनायसाया ग्रेजुवेट आरो बिएड नङाब्ला डिएलएड थानाय जानांगोन दान बान्थाखौ सावरायनायनि गेजेरजों थि खालामनाय जागोन बेनिखायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलिफु जुन दाननि फैगौ 11 अक्ट'नि गेजेराव गाव गावनि सोलोंथाइनि रोंगौथि फोरमान बिलाइफोरजों लोगोसे आर'ज बिलाइखौ स्क्रिनाव होनाय थंआव गथायनो हागोन आर'ज बिलाइ गथायनायनि थं जेकेबि एकाडेमि काजिगाव पोस्ट अफिस आरो पुलिस स्टेशन काजिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार पिन नम्बर 783339 मोबाइल नम्बर 70024 79620 आरो 97074 47237